गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। तो दिनैहाय मैया मोनसे स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोनदों बिथां क'क्राझारनिनो सानसु मोसाहारि नामा बिथाङा हयतोबा माबानि बे थांनाय एनआरएल थाव दिफुनि जायफ्रा सिखाव खालामदोंमोन बिनि केसावनो हमजानाय खोनानो मोनदों बिथाङा बे दायाव लोब्बा गैयामोन, बे केसाव लोब्बा गैयामोन, बिनि बारैनो बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोनदों। जाय हक बेयाव आंहा जेबो बुंनांगौ दरखार गैया बा मा जादों मा जायाखै माबोरै हमजादों हमजाया मानि दायाव हमजादों हमजाया आंहा बुंनांगौ जेबो गैया बेवहाय। थेवबो बिथाङा मोनसे स्टेटमेन्टखौ बिथाङा जेलनिफ्राय गबोबाय। जों सेम खोथाखौनो जों जिहेतु बिक्रम दैमारि बिथाङा जेब्ला जेलनिफ्राय ओंखारदोंमोन आरो दावराव देख्रेब सार बिथांमोना जेब्ला जेलनिफ्राय ओंखारदोंमोन अब्लानि समाव मा बुंनायखौ जों नुनो मोनदोंमोन, एनडिएफबिनि जाखिनि सोद्रोमाफोर जेलाव दङ बिथांमोननि केसखौ मुभ खालामाखै नामा बा एनआइए केसखौ थाबायनाय बेखौ जेबो थाबायाखै नामा बेफोरबायदि सोंथि सोंनायखौ जों नुनो मोनदों। सेम बेफोरबायदि सोंथिया बिथां सानसु मोसाहारिनावबो बेफोरबायदि सोंथिया दिनै मैयानि दिनावहाय नुनो मोनदों। मा दिनैनि बे सरकाराव थानाय खुंथायफ्राव थानायफ्रा रावबो थाबायमाराखै नामा सोंथिया बिराद गिदिर जानानै थादों। जायफ्रा जेलनिफ्राय ओंखारदों बिथांमोनानो बे सेम आफादनि खोथाखौ बुंदों। दिनैहाय जायफ्रा बाहेराव दङ, जायफ्रा दिनैहाय जेल सिङाव हाबनानै बाहेरनिफ्राय जेल सिङाव हाबहैदों बिथांमोना फैनानैनो गासैबो फ्रायानो एनडिएफबिनि बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांमोना माबोरै दंमारो होनबा दिनैहाय जों साननानै मोनगोन जे जेल सिङाव थाग्राफ्रा जोंनि एक्स एनडिएफबिफोर जायफोर सोद्रोमाफोर बेसेबां दुखु दाहायाव दङ, बेसेबां मा जानानै दङ बेखौ सोर बुजिदों। नाथाय जायफ्रा दिनै दावराव देख्रेब मोनाबो बुंबाय, बिक्रम दैमारि मोनाबो दिनै गोबां बाथ्रा बुंबाय। दिनै सेम खोथाखौनो सानसु मोसाहारि क'क्राझार तिनिआलिनि बिथाङाबो दिनै मैयानि दिनावहाय स्टेटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंबावदों आं आदा एक्स एनडिएफबिफोरनि आदामोननि थाखाय जेलाव थानायनि थाखाय उनावहाय आं आरो लाबोबावगोन, स्टेटमेन्टखौ होबावगोन, होलांबाय थागोन बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दिनैहाय बिथाङा आवगोलनि समावबो बिथाङा एनडिएफबिनि बारैनो खामानि मावोमोन, नाथाय जों जेल सिङाव थांनानै गान्दानि बाथ्राफोरखौ गान्दामोननि बाथ्राखौ बुंदों। दिनैहाय गान्दाया दिनैहाय सोरबा सोरबा बेल मोनदोंमोन, बेल मोननायखौबो दिनैहाय बरन बावाखै होनबा जों बेसेबां दुखु दाहाजों जानानै दङ। दिनै जुदि बिथांमोनाबो उदांखौ लुबैदों, उदां अख्राङावहाय जेलाव सोरखौ थाबाय थाजानोखौ लुबैदों। दिनै गोजोन गोरोबथा जुदि जाखांनानैबो थांबाय, माबा मोनसे जानानैबो थांबाय, दिनैहाय जानानै थांखांनायनि उनावहाय जोंनि एक्स एनडिएफबिफोरा थारैनो दुखु दाहाजों दङ। आं मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुबैदों जोंनि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ, सारमोना अननानै जायफ्रा दिनै दाखालि जिहेतु 30 तारिखआव गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय बैसागु फांसन खुंनानै थांबाय, बावहाय थांबाय जेला क'क्राझारावबो खनसे जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि फेक्सन वाइसखौ नायालाफानो, फेक्सननि खोथाखौ नायालाफानो जाहाथे बेयो खनसे नायनानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोनाबो उदां अख्राङाव नों आं बायदि बेरायनो लुबैयो बा ओंखारनो लुबैयो। हयतोबा बिथांमोनाबो बिमा बिफा दं, बिथांमोनाबो दिनै बिसि दं, गथ' दं। दिनै न'खरनि फेमिलिफ्रा मा अबस्था जानानै दं बेफोर अबस्थानि न'खरनि फेमिलिखौथ' दिनैनि जोंनि दैदेनगिरिफ्रा एसेबो खबर लाहैयाखै आरो लाहैनाय रेकर्डबो गैया। जोंनि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा आखायाव जेबो गैया, एक्स एनडिएफबिनि न'खराव जेबो गैया, दिनैहाय लिडारफोरनि आखायावबो जेबो थाखा फैसा गैया। आं बेखौ मानिदों, गनायदों। थेवबो खनसेसो जुदि जयैनो थांनानै मालाबा सम लानानै, टाइमाथ' बयनिबो थाखाय आंखाल, सम गैया, नाथाय बिनि गेजेरावबो सम मोनसे 1 घन्टा 2 घन्टासो बरननानै जुदि जोंनि एक्स एनडिएफबि जायफ्रा जेलाव दङ, दिनै गान्दानि न'खरानो अबस्थाया माबायदि जानानै दं। गान्दानि न'खरनि भिडिअखौ आं खनसे लाबोखांखाबाय, जिहेतु बिथांमोननि न'आवबो खनसे गसंहैनानै नायहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। थ' लोगोफोर दिनैहाय आं भिडिअखौ बारा गोलावखौ खालामनो सानाखै। दिनैहाय सानसु मोसाहारि क'क्राझार तिनिआलिनि बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय मैया आंखौ फुरा नायजोबनाय जादों आरो निउसाव बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब बिसोर मोननैखौबो नायनाय जादों। आरो ओरैहाय गोबां
मिडियाफोर दङ बिथांमोननिखौबो नायनाय जाजोबदों। बावहाय मा होदों बैयाव मा होदों। मोनसेल' निउसखौ नायाखै आङो। मोनसेल' निउस नायोबा मोनसेल' खोथा ओंखारलाङो, नाथाय निउसफ्राबो गुबुन गुबुन सोलायलाङो। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारि।